लगता है। फवालिनि दाला मैं कभी भी नहीं करता। गाखोनो मोनसिगोनलै जोंबो नै बङाइगाव, क'क्राझार, दिल्ली, मुम्बाइ थांनो मोनसिगोन। बारा गोबाव गैथारले नै जोङो दै गानो गसिगोन दैलाङाव। नै हाहांबायानो आइफवालि दालाङा जोंनिया। रायजोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोफोरनोबो शेयार खालाम। बिदिनो गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम आपडेट सहैग्रोयो। आरो आइफवालि दालांखौ नायफैनो गोसोब्ला नायफैनो हागोन, कन्टेक्ट खालामनो हागोन। बा बेफोरखौनो मा सिस्टेम लागायालै नै। बा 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 ओरैजों खोला जाहैबाय नै एकदमबारे दैलामबारि, ओरैजोंबो ओरै दुंग्रुथला जाहैबाय नै, ओरै सोनाबजोंहाय आइफवालि। दैया जाजोब्बायलै लामा हाफ्राखौबो गैले नै। नैबे ओरै खेबनाया आं साहाजों खेबदों आरो बेखौथ' लहाजोंसो होदोंलै नै। बा सिस्टेमफ्रा मा सिस्टेमै लागायाथाय। बा बा सेन गारिजोंसो मावखायो नै जावनायाबो हाफ्रा। बा नै लुगासिनोलै लोगोफोर। बिदिनो ब्लग भिडिअ एसेनोसै, thank you. बिदिबाबो जायो।